बे समाव दं आङो उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'आवहाय जों मिथिगौ जे हादरनि देरसिन फोरबो जे सुबुंखान्थिनि जे देरसिन फोरबो आरो आसामावहाय बिसायख'थि जानो थांगासिनो दङ उदालगुरि जिल्ला जे बिसायख'थि आय'गा मोनब्रै जे बियाबावहाय बिसायख'थि खुंनो थाखाय दिनै खोब लाहार फाहार खालामगासिनो दङ बेनि गासै अफिसार बिथांमोना गावबा गाव जे भट मिरुआवहाय थांबाय आरो बे समाव जों फोरमायनो नागिरगोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जे मोनब्रै जे बियाबावहाय बिसायख'थि खुंनाया जागोन आरो बे मोनब्रै बियाबावहाय गासै 865 जि भट मिरुआवहाय भट सोनाय हाबाफारिया जागोन आरो बेनिनो 110 जे भट मिरुखौ आइजो पोलिं अफिसारफोरा सामलायगोन जों बे समाव बुंनो नांगोन गासै उदालगुरि जिल्लानि जे सिङाव थानाय मोनब्रै बियाबावहाय गासै 6,97,919 जे भटार्सफोरा भट सोनाय गाबोननि दिनावहाय भट सोगोन आरो गासै जे भट मिरुआवहाय मोजां भाबै खुंनो थाखाय जिल्ला जे बिसायख'थि आय'गा गोबां मोनसे मोजां भाबै लाहार फाहार खालामदों गासै 865 जि भट मिरुआवहाय जि पोलिं अफिसार बिथांमोना गावसोरनि जि मुवा जे भट सोनायनि हाबाफारिनि थाखाय जि नांगौ मुवाफोरखौ लानानै रावना होनाय हाबाफारिया जागासिनो दङ बे समाव जोङो भट मिरुनि जे पोलिं अफिसार बिथांमोनजों सावरायगोन नाजाबावगोन नोंथाङा बबे समस्थियाव मासबादनि बबे भट सेन्टाराव गाजबारि एलपि स्कुल नोंथाङा मा बिबान पिजारिं दा माबायदि लाहार फाहार जादों गामिनि जे बिसायख'थिनि थाखाय भट मिरुआवहाय जोंनियाथ' दा रेडि जाजोब्बाय सब एसे खालामजोब्बाय मोजांखौनो जागोन सानदों जों जिल्ला जे बिसायख'थि आय'गा जि लाहार फाहार खालामनाय माबायदि मोनदां नोंथांमोना दासिमथ' मोजांखौनो मोनदों अबसे ओंखाम ओरै जानाय जायाखै मा खालामनो बेफोरखौ नायनाय जायाखै मा समाव रावना होगोन नोंथांमोना बेखौ सेक्टरासो मिथिगोन दा जोंथ' रेडियानो सबसे नोंथांमोननि टिमावहा महिलाफोर दंना गैया महिला गैया बे सोंनो सिगांगोन सासे मोननो हाबावदों बिथाङा मा बियाबाव नोंथांनिया डिउटिया भेरगाव बियाबाव मा सेन्टारावहाय गरुवाझार माद्रासा एमइ स्कुल नोंथांमोननो होनाय मेटेरियल्सफोरा कालेक्ट जाबायना कालेक्ट जाबाय दा फुंनिफ्राय नोंथांमोना बेयाव बेस्थ' नंगौ जानाय लोंनाय माबायदि लाहार फाहार जानाय लोंनाय स्टार्ट जाथ'वाखै जों दा मेटेरियल्स रिसिभ खालामखांनानै जानाय लोंनाय जासिगोन आरो रावना होगोन 2टासोआव रावना जाहैगोन बेनिफ्राय बासजों थांनाय जानो हागौ जे जिल्ला जे बिसायख'थि आय'गनि जे 3 टिम लाहार फाहार बेखौ लाना नोंथाङा मा बुंगोन माबायदि जादों ओरैनोथ' देग्लायबो बिदिनो थिगानो डिसिप्लिनैनो थांगासिनो दङ दासिम जेबो बेले बेजे नुजायाखै मोजाङानो जादों होनना बुंनांगोन भटार्सफोरखौ नोंथांमोना गाबोन दैदेननांगोन माबायदि साखाफारा रेडि थिगैनो दं थिगानो रेडि गासिबो रेडि अल रेडि उदालगुरि जि जिल्लानि सिङाव मोनब्रै बियाब दङ बे मोनब्रै बियाबनि जे 110 भट मिरुआवहाय जे आइजोफोरखौ दैदेननो थाखाय बा गामिनि भट सोनायखौ दैदेननो थाखाय बिथांमोनखौ जिल्ला जे बिसायख'थि खुंथाय आफादा बा आय'गा दायित्व होदों बेनिनो जों सासे आइजो लोगो मोनदों बिथांनिसिम जों सोंनो सिगांगोन गाबोन जे भट सोनाय जागोन आसाम बिधान सभानि आरो बेहाय उदालगुरि जिल्लायाव गासै 110 जे भट मिरुआवहाय नोंथांमोनखौ आइजोफोरखौ बिखेखके दायित्व होदों मा बुंगोन बेयो मोनसे जोबोर मोजाङानो जादों मानो होनोबा आइजोफोराबो एसे माने समानै मुगाजों सोलिनानै दावगालांनायखौ जोंबो लुबैयो आरो जोंनि थाखायबो मोनसे गोदान एक्सपिरियेन्स जायो मानोना बेफोरबायदि राजखान्थियारि बिथिंजों लोब्बा थानानै खामानिफोरखौ एसे मुखुब जायोब्ला जोंबो माने समाजाव माबायदि सोलिदों नेमखान्थिफोरा एसे मिन्थिनो मोनो आरो बेबायदि सुबिदा होनायनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों आरो मा समनिफ्राय बेस्थ' दिनै जोंथ' फुङाव 5:30 ओंखारबोदों बेयाव 5:30 ओंखारबोना 6:30फोराव मोनफैदों आरो मोनफैनानै गासैबो खामानिफोरा जा मुवा लानांगौ मुवाफोरखौ लाबाय बक्सफोरखौ लाबाय ओमफ्राय चेकलिस्ट होदों चेकलिस्ट बायदि मुवाफोरखौ चेक खालामनाय जाबाय आरो दायो दा दसे उनाव ओंखाम जानोसै ओंखाम जाना माला लाङो सेन्टारसिम मा मुवा बेसाद नोंथांमोना आवथायना लाखो जोंना भिभिपेट होदों बे काउन्टार होदों बेलट होदों आरो बिथिं बेलट इउनिट होदों बेफोर माने गासैबो मुवाफोरखौ होजोबदों आरो जायखिनि माने जोंनो बे भटिंनि खामानियाव गोनांथि जागोन दा नोंथाङा गाबोन मा बिबान मोनदों आं गाबोन फार्स्ट पोलिंनि बिबानखौ मोनदों मा बुंगोन दा बेखौ लानानै गोदान एक्सपिरियेन्स सिगाङाव मोनफेराखैमोन थ' जिबायदि ट्रेनिङाव जोंखौ फोरोंनाय जाबाय बेबायदिहाय खामानिखौ मावलांनो नाजागोन गोदान नोंथाङा एक्सपिरियेन्स होनदों गाबोन गोबां भटार्सफोरखौ लोगो मोनगोन मा बुंगोन गासैबो मोजां सोलिलाङोब्लानो जिबायदिहाय इलेक्सननि रुलफोरा दङ बेबायदिहाय रुलफोरखौ फालिनानै गासैबो मोजां भटखौ सोलिलांनायखौनो जों लुबैयो आरो
आरो जोङो सासे जे महिला अफिसार बिथांजों जों सावरायनो नाजागोन बे समावहाय কি ক'ব এই মুহূৰ্তত যে ওদালগুৰি যে নিৰ্বাচন আয়োগে 110টা ভোট চেণ্টাৰত যে মহিলাবিলাক দায়িত্ব দিছে প্ৰথমবাৰৰ কাৰণে কি ক'ব হয় খুবেই ভাল লাগিছে আমি আগতে আগৰ এমপি ইলেকশ্যন আৰু বিটিআৰ ইলেকশ্যনতো অংশগ্ৰহণ কৰিছোঁ খুব ভাল লাগিছে আৰু এবাৰ মানে এটা ভাল লাগিছে কি আমাৰ যিখিনি মেটেৰিয়েলছ বস্তু প্ৰভাইড কৰিছে তাতে আমাৰ চেনিটেৰী নেপকিনছনো তেওঁলোকে প্ৰভাইড কৰিছে কিন্তু যিটো আগৰ আমি ইলেকশ্যন কৰিছিলোঁ তাতে আমি পোৱা নাছিলোঁ তো এইটো বহুত থটফুল হয় তো থেংক ইউ আমাৰ জিলা প্ৰশাসন আৰু লগতে এই নিৰ্বাচন আয়োগক বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল এই ৰাতিপুৱাৰ পৰা আপোনালোকে ব্যস্ততাত দেখা পাইছোঁ খোৱা লোৱা কেনেকা খোৱা লোৱা ঘৰতে খাই বৈ আহিলোঁ মৰ্ণিং তাৰপিছত এতিয়া আমাৰ লাঞ্চৰ টোকেন দিছে ডিনাৰৰ টোকেন দিছে এইখিনি আমি আজি লাঞ্চ কৰি পেলাই আকৌ যাব লাগিব আকৌ কাইলৈ আহি খাম আৰু ভোট চেণ্টাৰলৈ কোনটো সময়ত ৰাওনা হ'ব আপোনালোক আমি এৰাউণ্ড 3 to 4 সময়ত আমি যাম চাগে আমাৰ বেছি দূৰত নহয় ওচৰতে ছেক্টৰৰ চাৰে আমাক লৈ যাব কি ক'ব এই মুহূৰ্তত যে আপোনালোকে দায়িত্ব পাইছে দায়িত্ব লৈ ভালে লাগিছে কৰিয়ে আছোঁ আৰু ধুনীয়াকৈ হৈ আহক নিৰ্বাচনটো তাকে আমি আশা কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ মানুহকে আহি পেলাই তেওঁলোকৰ মানে ভোটাৰ্ছখিনি নিজৰ মূল্যৱান ভোটটো যে দিয়েহি তাকে আমি आखा কৰিছোঁ प्रिजाइडिं अफिसार आरो पोलिं अफिसार बिथांमोनजों सावरायबाय बिथांमोना गावसोरनि जे नांगौ मुवा बेसादफोरखौ आखायाव लानानै जे भट मिरुसिम 2 रिंगा आरो 3 रिंगायावहा बिथांमोना रावना होगोन आरो बिथांमोना बुंदों जोंनो जे नांगौ मुवा बेसादफोरखौ बिथांमोना अलरेडि कालेक्ट खालामबाय आरो बिथांमोना रावना होगोन जों बे समाव फोरमायनो नागिरदों जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै बियाब माजबाद बियाब उदालगुरि बियाब टंला बियाब आरो बेरगाव बियाबाव गासै 865 भट मिरुआव गामोनो भट सोनाय हाबाफारिया जागोन आरो बेनिनो 110 भट मिरुआवहाय आइजो पोलिं अफिसार प्रिजाइडिं अफिसार बिथांमोना सामलायगोन आरो गासै जे 6,97,919 भटार्सफोरा गामोनो उदालगुरिनि मोनब्रै जे बियाबावहाय गासै भट मिरुआवहाय नैबे अनजिमानि भटार्सफोरा गामोनो भट होगोन